हाय लोगोफोर नोंथांमोना दासिमबो बे आंनि टेक आर'नाइ स्टुडिअ इउट्युब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै हो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै हो गोजोननाय थागोन। नायलाय रायजोफोर बिपिएफनि मानसिफ्रा माबायदि बुदों लोंनानै जानानै बखिनानै खोमा थोमा बुसिलांजोब्बाय सासे बोराय मानसिनिखौ अबस्थाखौ नायलाय रायजोफोर दा जों बिथांखौ केस होनो थांगोन जाय मानसिया बिथांखौ दावराव खालामनानै बे फेटसाबारि सेकादानियाव जानाय जाथाय रायजोफोर बयबो नायदो जोंनि UPLL वार्कारफ्रा एसे साबधान थालाय आरोखि ना एसे नाय आरो गिनाङा रावखौबो रायजोफोर मानोना जिनिसा मानि समजों लोगोसे मानि इलेक्शननि बारहावायाबो दुंसाव थासारि लागासिनो दं ओंखायनो बयबो साबधान था रावखौबो गिनाङा बे 17 बोसोर खस्थ' मोनबोनानै जों बिसोरखौ गिनांगौनि जेबो दरखार गैया मोनथिबाय रायजोफोर बयबो नायदो बुजिबाय मा नाम मदन लालनो बेखौ बुग्राया मदन लाल मा नाम होनदों दरंनि फिसाला मदन लाल दे जाबाय दे औ गिनाङा आरो बिथांखौ आदैखौ एथाजों खुइनानै खोमा थोमा जिहोलांजोब्बाय नायदो रायजोफोर बयबो नोंनि मुङा मा नाम आंनि मुङा प्रबिन कुमार बसुमतारी आच्छा मा जायामोन घटनाया जानाया बियो सिगांनिफ्रायनो पार्टिनि खोथा लानानै आंनि न'आव फैबाय थाखायोमोन हेफैबाय थायोमोन आरो नै दिनैहाय आं गैयै सुजुग लानानै बियो आफाजों गाज्रि खोथा रावै हेफैबाय थानानै आफाजों बुलायो मानसिया सोर बे सिनायगौना नों औ आं सिनायो गामिनि मा नाम मदलाल बर' फिफा नाम मा नाम बुथब बर' ना ओरैनो लरं होनो नाम लरं आच्छा बे मा अस्त्र लायामोन बियो बुनो गन लादों ओमफ्राय बिनि उनावहाय आफाखौ बुथारनो होननानै सिखा पत्र नागिरनायाव मोनैनि बियो इथाजों आफाखौ खुइथारनो होननानै खुइदों आच्छा बिनि ना नोंनि फिफाया औ बेनो आच्छा आदै मा जायामोन घटनाया एसे बुंलाय आं जेबो मोनाखै बाबु माने आङो मोसौ दोख्लायनानैसो जिरायहैदोंमोन दे बुं दे बेयो जौ लोंनानै फैदों ओमफ्राय फैखो आंथ' मिथिया ओमफ्राय आं फिसौबो आलासि फैदों आं फिसौजों रायलायनायदों ओमफ्राय सासे मानसि थैदोंलाय जोंनाव बुरि मानसि बे रानजेद औवानिखौ मिथिया बिनि बिमा थैबाय नालाय लिंफैदोंमोन आं होनदों थांदोंमोन आंखौ आं दा थांगोन मानसि माबाबो गोथैयाव फैयाखै रावबो फैयाखै आं आलासि रायलायनो फिसौजों होनना बुंदों बेखौनो खोथाजों हेब्बाय बायदिसिना बुंबाय माबा अथै बाथा दिहुनबाय सुवाल देबिगत थुदेबिगत माबा माबि बुंलायलांबाय दे बेनो ना आदै ना औ नों मा लुबैयो दा हा नों मा लुबैयो दा हमनानै नोंसोर मा खालामो आं मा बुङो नायलाय रायजोफोर बिपिएफनि मानसिफ्रा माबायदि बुदों लोंनानै जानानै बखिनानै खोमा थोमा बुसिलांजोब्बाय सासे बोराय मानसिनिखौ अबस्थाखौ नायलाय रायजोफोर दा जों बिथांखौ केस होनो थांगोन जाय मानसिया बिथांखौ दावराव खालामनानै बे फेटसाबारि सेकादानियाव जानाय जाथाय रायजोफोर बयबो नायदो जोंनि UPLL वार्कारफ्रा एसे साबधान थालाय आरोखि ना एसे नाय आरो गिनाङा रावखौबो रायजोफोर मानोना जिनिसा मानि समजों लोगोसे मानि इलेक्शननि बारहावायाबो दुंसाव थासारि लागासिनो दं ओंखायनो बयबो साबधान था रावखौबो गिनाङा बे 17 बोसोर खस्थ' मोनबोनानै जों बिसोरखौ गिनांगौनि जेबो दरखार गैया मोनथिबाय रायजोफोर बयबो नायदो बुजिबाय मा नाम मदन लालनो बेखौ बुग्राया मदन लाल मा नाम होनदों दरंनि फिसाला मदन लाल दे जाबाय दे औ गिनाङा आरो बिथांखौ आदैखौ एथाजों खुइनानै खोमा थोमा जिहोलांजोब्बाय नायदो रायजोफोर बयबो